Hello logofer, दिनै जोंहा नै मिलाव थांनो नागिरदों। न'नि गारिखौ दस्रायाव भारा हरना लानानै एसे भेजाल मोनबाय। दा जों माने रिजार्भसो लेंहरनानै थांनो गोनां जाबाय आरो कारेन्ट मिलाव थांनो। दानि जुगावथ' आरो कारेन्ट मिलावसो लांखायोना बांसिन नङा होमबा लोगोफोर? मानो होनबा कारेन्ट मिलाव सौदावनो थाव मिलाव सौनो बाग्रा जाबाय आरो। बस्थाथाम लाबाय जों। फैबाय? न'आव थांबाय? मा खालामनाय मोनामखो? जैग' होदों। माइ लोगोफोरजों दा थांगासिनो सान्दुंआ गोसाथार। ब्लकनि मालिकआ नै सिगाङाव गाखोहैबाय। दा खिथुनाव गाखोनो हाया खर' गिदिङो नै। ओंखायनो लाइफआव लाखिथ'लाय दसेयाव लाखिनांगौ नो माबा। मा नायनो थांखो नोंहालाय? फैदा गाखोद' नोंनियाव गाखोनायाव सिगाङाव थागोन। गाखोदो। हा? हगाराखै। ओइ मालाय माबाया दाउ फारा मानै गाइसमोन जों गामिनिया। जि मोजां नुखायो मोनायाव। मानसिबो दोनोना मोनायाव। गावसोरनो थायो। नै दाउ फारामा रोमै आं गोजाननिफ्राय जुम खालामदों नालाय। आरो नायगासिनो गामिनि भिउखौ नायबानो जाबाय जों। लोगोफोर गाखोबाय जों। ले नै ब्लकनि मालिकआ गाइसमोन दिनै बखिनो बादों बिथाङा सिगाङाव गाखोनानै थाइबेंआ रानजोब्बाय नै थाइबें गोजामोन आरोना बेयावबो नै थांगासिनो जोंहा अखायानो सानसे हानाय सानसे दुंनाय जालागासिनोबा दा जों गामिनि हस्पिटाल मोनां आरो माने गोजानथार हालौवाखै ने दाबो सोरबा ट्रेक्टरजों गायग्राखाय दाना बांद्राय देहाव नांलालै नै गामिनि सिख्लाफ्रा जों गामिना बहा थांनो बै नुवासै नै हस्पिटाल मोनफैबाय हस्पिटालनि मोखाङाव नै आरोना गेटआ फार्स्ट गेट सेकेन्ड गेटआ बैजों रावबो हाबला दाना ओंखारलाबो ओरैनो दरजा बन्द' जानानै थाबाय पटल बैसां बागाना नै मालाय मानखोहांबायानो फिथाइ थाइसिनसो बबाव थांनो मादै दे माइ गायगोन ना आरो गावस्रांगोन खामसावसं बोरैबा गाज्रि नुथारदों उदैया माया लेंबोफालाबायनानै मिलावहाय खदालसो दोबाय थादोंमोन आङो दुब्लियाव थांनो होननानै खदालखौबो दोजोबनो मोनासै फैलाबायनांबाय कारेन्टआ थांनाय लोगो ब्ला नुजाना गोबाव थाफैबाबो जाबायमोन बिसिनाव 100 मोननांगौमोनलै बिसिनाव गारि सालायनायनि मिलाव माइ लांनायनि फैसाखौनो होआखै बै नक्साखौ नुदोंना गासिमोन बे जों गामिनि गारजासालि आरोना नै गोजान जाथारो जोंना गामिया बेलेग ओमफ्राय आबौमोन गामियाव फैयो नैबे गोथार गारजासालि होग्रा आरो बे जों गामिनि बे आबौ बाखुरा मोनानिमोनबालाय बारिया गोदो माबानि खुगा मोनानिमोन बियो नुवानि बियो बाखुरा मोना गोदो थायोमोन बालाय इयाव माथो फाननानै थांनांबाय नोंसिनियाबो गाग्लिमोना बं थायो गाग्लिमोनाबोथ' इयाव थायो नैबे गामि दरसे बायदि जाबाय होनबालाय थेलेबलेबनो फानलाजोब्बाय ने बिसोरनो फानलांबाय बाब लिसुआ जाथावलै मोननायबा हानना जाहैसिगौमोन आङो हनै गोजानो सिजेननि नोंबो जानो लुबैदों नाब्लाया ब्लकनि मालिकआबो जानो लुबैदों नै चेनेलनि गारि गाखोनानै माबायदि मोनदों नोङो औ न'नि गारिखौ बेलेगाव हरनानै दायो गाखोनो मोनथाराखैमोन नालाय
ओमफ्राय दिनैसो गाखोनो मोनदों माबायदि मोनदों गाखोनो मोननानै मोजां मोनदों माबायदि मोजां थारमाने मोजां मोनथारदों माबायदि संख्ल'नायखौ माबायदि मोनदों हैयां माला जानाय बायदि मोनदों आंथ' हैयां जुरा जानाय बायदि मोनदों गाइसमोन बेयाव गाखोनानै ओरै ओरै संख्ल'दोंना पिम्पं जादों हैयां माला हैयां जुरा जानाय बायदि मोनलायलायदों सलिड बाराबो सिउ नांबाय थादोंना लिसु थायोथ' आरो जों जायनाव दायो माने माइ सौनो मिलाव लांगासिनो थादों बिसानावबो बिराद माने लिसु थायो फिथाइ दंबाथ' खानानै जागोन र' थाइनैसो होआ जाबाय बाजैनाव बिना जागोन आङो बाजै लिसु थाइनै सानसे खोङो दा फानो दा एसे लावबो गायदोंमोन नालाय माबायदि जाखो फाननो मोनबावबायसो दां लावखौबो बैसां मोनजोबदोंमोन नै नङालायनो मालाय ट्रेक्टर एवहांबायानो नै लामा जाजोबबायानो मोनजोबखासिगोन दसेनो फिनसे हालेवनानै खाबाय दं नालाय बोथोरनि माइ गायनो सिजोन फैलायबाय नालाय बयबो हाखु दाखु जाथारसैलाय मानसि मोननाय नंला आरो जोंनाबो जानोसैसो र' ओइ नोंना फास्राया नै ओरैजाय बिरखोबोदों लाजानो बादों खोमालै हर ओरै लायाबा दायो गाइसमोन जोङो मिल मोनहैसिगोन बारा गोजान गैला 2-3 मिनिटनि लामासै दायो नै जों माने मोनहैहां जाथारबाय आंहाथ' उल्थां फाल्थां जिरायनो जि मोजां मोनदों बोरैबा ओरै आथिं थिखोलायनानैसो थाबावनोसै दा बारा गैला मोनहैसिगोन आरो ना ओइ मोनसे टार्निं दं बे टार्निंखौ गिदिंबानो मोनबाय बारा गोजान गैला नै टार्निंखौ देखायनो आङो नै गाइसमोन ओरैनो टार्निं मोनबाय नैबे टार्निं गिदिंबानो मोनबाय माने मोनथारबाय ओमफ्राय नैबेयाव एसे खालबार दं खालबार बारनोसै जों बै नुहुरनाय नङाना बेनो आरोना जों मालिकआसो दंना गैयालै दरजा बन्दसो माथो नै जों दा लांगोनाजों हाबबाय फिथाइया ओइलाय थाइफा थाइनै दं दा लिसु फिथाइया नै थाइफा थाइनै दं दा जों नै हाबबायमोन मानसिफ्रासो दंना गैयासो मोनदों बाजै ओइ नै मिलाव लाबोदोंमोन माइ लाबोदोंमोनदां दिनै सौआ नामा कारेन्ट फैबाय होमबालाय लोगो सौखानोसैलै सौखाना लानोसै होनदां डाइरेक्ट सोखादो नों गारिखौ रुनानै दोनखाजोबनाय दं दा सफैबाय नै जोङो दा मिलाव डाइरेक्टनो सोखादो सोंबा गारिखौ हमथानो बोबथानो हागोन बायदि बोबथालाबायखायो दे एसे बोलोगोरा जा आं खैखि दंनो 69 खमायबायसो नामा आंबो सुजा नायगोन र' दा 69 70 बिदि दंमोन आङो हनै नुनो मोनासै मोननैल' जागोन 94 गोजानाय नंला बे 100नि गोजौ हाखाया 94 बै मिसे गिदिरा हायो आरो बेनिफ्राय देरसिन जायो
Nanti formen ya. Opsi mana? 46. 94, 46. Plus 96. Bukan 94. 94 mana pasnya? 94. 수잘래. 괜찮아. Kaki sih dong. Kerlain ya gari kalau kau senang. Sudah deh. Budak zatar nang kampur kau ni sere. Bisibang dong. Wih jayakai. Engkau tuh. Maba nakai minus mabe ustung. Deh. Kakai bar. Wih jayakai. Nah, kering apa? eating lengkar nih kan oh zabe deh bar zaba 00 zabe deh bar gake bisang wah bala ang je sem dong iya 54 ang 50 maba ang 65 neng karlai deh deh lah gake lah minus kalai ro deh. 61. 61. दा जोंहा कासिबारियाव थांगासिनो माइ मिलावसो फैया बेरायनो मोनलायलायो आरो दा जोङो मिलावसो फैदोंमोन कारेन्ट गैया नालाय दा कासिबारियाव थांगासिनो एकदमबारे बेरायनो मोनो जोंहा गोदाव सोरावसो मिलाव फैनाया कासिबारि मोनबाय नै नाय Nay mai sudang. Pasnya bisa 90. 4. 94. Ampai 45 na mamle. 46 lasnya ne. Nei. Bisa sampai dong malikane. Malik nama? Di suun lah bebe, di suun aku ada di pak. Mai suun aku dengar na, dar bala bebe, Milao lambai. Nei, jangan Milao thangnya das, so aku dengar ya. माइरं सिनाया जाहैबाय नोङो थारमाने माइरंखौ माइरं आरो गोजौ दंबावसो नै गुन्दै आं बिदिनो होना हरबाय आंनि गारिखौ खेवना नै बेयावसो दोनदों बसा खामसालि खनायाव दोनबाय बे जाबाय गुन्दै बैखो ओमफ्राय ओइथिं खोलैहरनोसै नामा आङो नै अबाव थांनो नागिरदों इसरा मा लायनो